Association. Our senior कसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशनजों कसुगाव R&D गेवलां गेलेग्रा फोथाराव थांनाय 24 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै गिबि खेबनि थाखाय खुंफुंजानाय कसुगाव चेम्पियन ट्रफी 2024 नि जोबथा बादायलायनाया मैया थुंगेफैबाय। जुब जुब अखा हानायखौ नेवसिनानैब्लाबो बे जोलुर बादायलायनायाव कसुगाव ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ होंगो दोंगो नायफैनायखौ नुनो मोननाय जादों। कसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशननि आफादगिरि थमास नार्जारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे जोलुर बादायलायनाया गासै मोन 16 नि गेजेराव जादोंमोन। आथिखालनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोसो गुदुं खालामनो आरो कसुगाव ओनसोलनिफ्रायबो मोजां गेलेगिरि दिहुननायनि थांखिजों बे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनाय जादोंमोन आरो मैया जोबथा बादायलायनायाव बनजार एफसीआ जोंमा क्लाबखौ गरसे गल सोनानै देरहासार जानो हायो होननानै कसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशननि आफादगिरि थमास नार्जारी बिथाङा बेबायदि फोरमायो। कसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशननि जानानै गिबियावनो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावग्रोदों। मानो होनोब्ला जोंहा 24 तारिखनिफ्राय सेप्तेम्बरनिफ्राय दिनै 6 तारिख अक्ट'बरसिम जोङो कसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशना मोनसे खेला होदोंमोन, फुटबल खेला। बेयो जाहैबाय कसुगाव चेम्पियन्स ट्रफी। दा बियो दिनैहाय फाइनाल खेला जानानै थांबाय आरो दिनैनि बे फाइनाल खेलायाव गेलेदोंमोन जोंमा एफसी क्लाब आरो जोंहा बनजार एफसी। दा रिजाल्ट हिसाबै जोंहा मा होनो कसुगाव चेम्पियन्स ट्रफीखौ बनजार एफसीआ आवग्रिनानै लानो हाबाय आरो रानार्स आप हिसाबै जोंहा जोंमा क्लाब फाथाखाथा बिथांमोनहा रानार्स आपखौ आवग्रिनानै लानो हादों। दा बे समावहाय आङो मोन्नैबो टीमखौ आं कासानि आफादगिरि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावहरदों आरो लोगोसे कंग्रेचुलेसनबो होदों। दा बे समावहाय जोङो दिनै जोबोद खुसि। मानो होनोब्ला कसुगावआव फार्स्ट टाइम जोङो कसुगाव चेम्पियन्स ट्रफीखौ होदों आरो बेवहाय गोबां रायजो राजा बिथांमोना दिनैहाय खेलाखौ नायनो फैदों आरो जोंखौ सापर्ट खालामफैदों। जोङो फार्स्ट टाइम जोङो बेबायदि मानसिफोरखौ नुनो मोनदों। मानो होनोब्ला खेलाया गोबां जालांदों खिन्थु कसुगाव चेम्पियन्स ट्रफी बायदि खेला जाफेराखै बे कसुगाव R&D फिल्डआव आरो स्पेक्टेटर्स अडियेन्स गोबां अडियेन्स जादों। 10,000निबो बारा मानसिफोरा बेवहाय नायफैदों। दा बेनि थाखाय जों कासानिफ्राय जोबोद रंजाखानाय मोनदों। मानो होनब्ला बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामदों आरो बिथांमोननि सापर्टनि थाखाय दिनै जोङो बे हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनो हाबाय। दा बान्था हिसाबै जोंहा ट्रफीजों लोगोसे चेम्पियन्सनो जोङो 50,000 रां हरनाय जादों आरो लोगोसे रानार्स आपनो ट्रफीजों लोगोसे जोङो 30,000 रां बान्था हरनाय जादों। खुंफुंनायनि मेन थांखियानो जाहैबाय जोंहा लाइमोनफ्रा दानि लाइमोनफ्रा माखासे गाज्रि लामाजों आगान सुरलांदों। बै निसा बुस्थुफोर लानानै बेखौ जोङो बोरैहाय डाइभार्ट खालामनो हायो। खेलानि गेजेरजों जों बिथांमोनखौ डाइभार्ट खालामनो थाखाय खेलानि फारसे आक्रोशन लाबोनो थाखाय जोङो नैबे हाबाफारिखौ मेनलि जोङो लानाय जादों आरो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो फोरमायहरबावनो सानदों जे फैबाय थानाय समावहाय जोङो बेबायदि हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन आरो नोंथांमोनखौबो जोंनि बे हाबाफारिफ्राव हेफाजाब होलांगोन मिजिंथिदों।